खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो स्वrji The Creativity चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। बर' रायजो राजाफोरा थारैनो सांग्रां जानांसिगौ। दिपेन बर'मोन बायदि गियान गैयै दैदेनगिरिफोरजों थारैनो बर' रायजो राजाफोरा दैदेन जानो नांलिया। बिसोरखौ समाजनिफ्राय थाबैनो जानगार होनांसिगौ आरो बिसोरनि नंखाय खोथा बुंनानै दायो रायजो राजाफोरखौ दैदेनबाय थानाय संगठन दैदेनबाय थानाय बिथांमोनखौ समाजनिफ्राय जानगार होनांसिगौ होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि साननैसो सिगां MP बिसायख'थिखौ नोजोर बोनानै BPF आरो UPL नि गेजेराव माखासे दाङाबाजि जानानै थांदोंमोन। जाय दाङाबाजि जानानै थांनाय जाथायखौ नोजोर बोनानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गुबैयै BPF नि दैदेनगिरि लैहोर लैहोर गयारि बिथांखौ माखासे बुनो फैदों होननानै बिथाङा क'क्राझार थानायाव केस होनाय जादोंमोन। जाय केसखौ नोजोर बोनानैनो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों बेफोर बाथ्राखौनो बुंथिनानै होदों। थारैनो BTR आव प्रमद बर', उरखावगोरा ब्रह्म, दिपेन बर' बिथांमोनहा दायो बर'फोरखौ इलेक्सननि नामाव बोखावगासिनो दङ आरो नंखाय बाथ्रा बुंनानै रायजो राजाफोरखौ फुस्लायगासिनो दं होननानै बुंथिनानै होदों। लोगोसेनो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो BTR आव जेबो बेबायदि गोजोन फैयाखै। गोजोन फैदोंब्ला मानो एफाबां रायजो राजाफोरखौ पाब्लिकफोरखौ गावथारबाय थाखो आरो माब्रैहाय नंखाय बिसायख'थिखौ लानानै गावजों गावनि गेजेराव गावस्राहोलायनाय बुलाय होलायबाय थाखो होननानै बुंथिनानै होबावदों। थिग बेबायदिनो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो दायो प्रमद बर' बिथाङा गोबांथार BTR खौ लानानै गोजोन फैबाय होननानै बुंथिबाय थादों। नाथाय BTR आव मोनबो गोजोन फैयाखै। अदेबानि BTC नि थाखानाय माखासे गोहो आरो पावार फांसनफोरखौसो दायो आसाम सरकारनो हरफिनगासिनो दं होननानै बुंथिनानै होदों। जायनि जाहोनावनो दायो दिपेन बर'मोन बायदि एसेबां गिदिर माहारिनि आफादखौ दैदेनबाय थानाय अदेबानि दिपेन बर'आ जेबो गियान गैया आरो बेबायदि एसेबां गिदिर माहारिखौ गियान गैयै सुबुङा दैदेनबाय थानायनिफ्राय रायजो राजाफोरा सांग्रां जानांसिगौ होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनिखायनो दिपेन बर'मोन बायदि दैदेनगिरिफोरखौ जोंनि बर' समाजा थारैनो जानगार होनांसिगौ होननानै बिथांमोना बुंथिनानै होबावनायखौबो नुनो मोननाय जादों। 2024 मायथाइनि आसाम हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलनि रिजाल्टखौ गाबोन फुंनि 9 रिंगायाव होनाय जासिगोन। नंगौ, बे बाथ्राखौ मिथिहोदों आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया बिथाङा गुबैयै मोनाबिलि समनि 8:30 बे खौरांखौ गावनि टुइटार एबा फेसबुक पेजनि गेजेरजों बिथाङा मिथिहोनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि 2024 मायथाइनि मेट्रिक रिजाल्ट होखांनायनि उनाव दायो हायार सेकेन्डारिनि जोबथा आनजादनि रिजाल्टखौ होनो थाखाय डक्टर रनज पेगु बिथाङा डिक्लेयार खालामनानै होबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा बे बाथ्राखौ गावनि टुइटार एबा फेसबुकनि गेजेरजों मिथिहोदों। गाबोन फुंनि 9 रिंगानिफ्रायनो गावबा गाव रिजाल्टखौ नायनो हासिगोन होनना मिथिहोदों। लोगोसेनो बिथाङा बे बाथ्राखौबो क्लियार खालामनानै होखादों दि थारैनो अफिसियेल प्रेस रिलिजखौ गाबोन फुंनि 7 रिंगायाव होनाय जागोन। नाथाय बिथां सोलोंथाइ मन्थ्रिया बे बाथ्राखौ बुंनानै होआखै जे थारैनो रिजाल्टखौ बबे वेबसाइटनि गेजेरजों होनाय जागोन। अदेबानि जों बयबो मिथिखागौ assamresult.com बेफोरनिफ्राय अदेबानि आसामनि हायार सेकेन्डारि एजुकेशन काउन्सिलनि मेन अफिसियेल वेबसाइटआव थांबाबो गावबा गाव रिजाल्टखौ नुनो हागोन। लोगोसेनो गोबांफोरा रिजाल्टखौ गुबुन वेबसाइटनि गेजेरजों मोननो हागोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। बर' थुनलाइ आफादा 2025 मायथाइयाव जानो गोनां जथुम्मानि बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ बेखेवनानै होनाय जाबाय। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादा 2025 मायथाइयाव जानो गोनां जथुम्माखौ गुबैयै उदालगुरि जिल्लायाव खुंफुंनो थागथियारि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। थांनाय माखासे सान सिगां बर' थुनलाइ आफादा 2025 मायथाइयाव जानो गोनां जथुम्मानि बानजाय आफादखौ दानानै लानाय जादोंमोन। थिग बेबायदिनो मैया
बर' थुनलाइ आफादा बानजाय आफादनि गाहाय मावखुलिखौ उदालगुरियावनो बेखेवनानै होनाय जायो होननाबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों। नंगौ, मैयानि बानजाय आफादनि गाहाय मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव गुबैयै बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि ड सुरत नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला, मैयानि बे बानजाय आफादनि गाहाय मावखुलि बेखेवनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि ड सुरत नार्जारि बिथाङा बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला, थारैनो उदालगुरिया बर'फोरनि मोनसे थुलुंगायारि थावनि, मानोना उदालगुरिनिफ्रायसो बर'फोरा सिनायथि मोनजेनदों होननानै बुंथिनानै होदों। आसाम पुलिसजों लोगोसे भारतीय रौनिया हान्जाया मैया दुमदुमायाव सासे सुबुंखौ हाथियारजों लोगोसे हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हमजानाय सुबुंखौ धन बरा मुंनि होननानै मिथिदों। लोगोसे खौराङाव मिथिहोनाय बायदिब्ला बे सुबुङा गुबैयै आलफानि सोद्रोमामोन। लोगोसे बिथाङा जायगायाव मोनसे हाथियार फाननो फैदों होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिहोनाय जादों। लोगोसेनो बे सुबुंखौ आलफानि होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन। दायो बिथांखौ पुलिसफोरा हमनानै सोंनाय फिननाय हाबाफारिखौ लागासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। नंगौ, आसामाव दायो ड हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन हाथियार लाग्रा आफादफोरा दायो गोजोन सावरायनाय फारसे फैबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो आलफानि मोनसे हान्जायाबो दायो गोजोन सावरायनाय फारसे आगान सुरबाय। नाथाय आलफानिनो गुबुन मोनसे, अदेबानि परेश बरुवा दैदेननाय आलफा हान्जाया दासिमबो गोजोन सावरायनाय फारसे आवगायबोआखै। बेबायदिनो दायो गोजोन सफैनाय थासारियावनो दायो मोनसे बे गिख्रंथाव जाथायखौ नुनो मोनबावनाय जादों, जेराव दुमदुमायाव आलफानिनो सासे सोद्रोमा धन बरा बिथांखौ पुलिसआ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो हमजानाय सुबुंनिफ्राय आमेरिकायाव बानायनाय गंसे पिस्तल आरो गोबांथार गोथां गुलिबो मोननाय जादों होननानैबो खौरां बिजोङाव मिथिनो मोनबावदों। धेकियाजुलि ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि 80थि रुंसारि सानखौ गाजा गोमजायै मैया फालिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि धेकियाजुलियाव ब्रह्म धोरोम आफादनि बानजायनायाव मैया 8 मे, अदेबानि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि 80थि रुंसारि सानखौ गुबुन गुबुन बोसोराव फालिबोनाय बायदिनो मैयाबो गाजा गोमजायै फालिनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि 80थि रुंसारि सानखौ गासै आसामनिनो दाब दाब जायगाफोराव ब्रह्म धोरोमारि सुबुंफोरा फालिनायखौ नुनो मोनबाय थानाय बायदिनो बेबायदिनो धेकियाजुलियावबो फालिदों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियावनो गुबैयै बर' थुनलाइ आफादनि बादग' गाहाय नेहाथारि प्रसान्त बर' बिथाङा बाहागो लाफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला, थारैनो गुरुदेव कालिचरन ब्रह्मआनो बर'फोरनि गेजेराव सासे गिबि जांख्रिथायारि, अदेबानि सोलोंथाइ बिथिं, राजखान्थि बिथिं आरो गोबांथार गुबुन गुबुन बिथिङाव गुरुदेव कालिचरन ब्रह्मआनो फोजाखांनाय लाबोदोंमोन आरो बिथांमोननि नाजानायावनो जोङो बर' हारिया दायो बे थासारियाव दंफैयो होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों गोख्रोङै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।